गाइस नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो बयबो मोजाङै दङ तो गाइस आङो दिनैहाय जिमाव थांनो नागिरदों आरोना बिराद गोबावसै जिमाव थाङिया बडिफ्रानो गैला नै सेमजोब्बाय ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरोना दिनैहाय थांफिननो नागिरदों गोबावानो जाबाय दाख्लै सानसे थांदोंमोन माने जइन जाहैयो थाङो सानसे थाङो ओमफ्राय गेप्स जायो माने टाइम मोना आरोना थांनो ओमफ्राय दिनैहाय सानबाय माने फुरा होहैनोसै दाख्लै चेस्टजों ट्राइसेपजों बुना फैबाय नायलांबाय थाबानो जाबाय आंनि जिम खालामनायखौ वर्कआउट खालामनाया बिराद गोबावसै माने एक्सारसाइज खालामाबानो थानो सुखुवा आरोखि ना बोरैबा मोनो देहाया स्रां मोना जायो ओमफ्राय बिनिखायनो दिनै थांनो सानबाय आरोना एबार एकदमबारे रानिं कन्टिनिउ खालामफिननोसै बडिफ्रा थांजोब्बायनानै ओमफ्राय एबार लाबोफिनसै आरोना बडिखौहाय जाहांफिनगोन र' लासै लासैनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय आंजों थांफागोन जाहैबाय ओरै एक्टर दं नै हेन्डसाम एकदम बयनिबो सिख्लाफोरनि क्रास आरोना सोरबा लानो गोसोबा लानो हागोन बिथाङा सिंगेलसो जानानै दङ रावबो गैया आरोना नैबे ड्रेसा फुरा गावब्राजोबनो नागिरोमोन दा गैला लुज जाबाय फिसा जाबायना बडिया एबार होफिनसैलाय नायलांबाय थादो लोगोफोर सिमान दायो जोङो सफैबाय नै जिमनि नामा बैनो बै गोजौना क्लाब फिट होनना बुङो बेयो जाहैबाय कामरुप डिस्ट्रिक्ट मिर्जा टाउनाव आरोना ओमफ्राय जोङो थांसिगोन बाहायनो नै नामखौ सिनायगोन ना सिनायासैथाय क्लाब फिट होननानै बुङो जिमनि नामखौहाय ओमफ्राय नैबे फार्स्ट फ्ल'रा जाहैबाय रेस्टुरेन्ट सेकेन्ड फ्ल'रा जाहैबाय जिम आरोना गाहायावबो रेस्टुरेन्ट दंलाबायो नै नैबे जाबाय रेस्टुरेन्ट ओमफ्राय जों थांगोन ओरै गोजौआवहाय माने सेकेन्ड फ्ल'रावसो नालाय सिजोबना फैनोसै दिनै बेरखाव गोजौ नै नों लेट खालामनानै फैनाय बिराद लेटनो मानसिया नैबे रेस्टुरेन्ट आरोना जिम खालामनानै जानो हागोन दायो सफैबाय आरोना जोङो नै ओमफ्राय फंबायाबो खालामगोन बोरो फैद' नों मा सिख्लाफोर नायनो फैदों नामा बाहाय हिन्जावफोर नायनो फैदों नोङो खालामसै आरोना दिनैहाय सफैबाय जोङो नायलांदो जोंनि खालामनायखौ जाबाय दा दुगा मुसारि दानाल' गैया आंनाव दं
थ' गाइस दायो एक्सारसाइसआ जोब्बाय आरोना दिनै मारिदोंमोन बेगजों ओमफ्राय बाइसेप बेग आरो बाइसेप मारिदोंमोन आं दिनैहाय ओमफ्राय दायो एक्सारसाइस ओमफ्राय दायो थांनोसै आरोना थिखलागासिनो सासे सासे लाबावनो सानदों बडि बानायनानै दे जागोन दे नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनो जाबाय दायो थांसिगोन आरोना जोब्बाय एक्सारसाइसआ नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनगोन बाय बाय